जों दिनै सामब्रां हाथायाव थांनो नागिरदों आरो ना ओमफ्राय दायो आं बेरेजाराव फिसा खामानिनि थाखाय फैदोंमोन दायो आं न'आव थांबाय थादों ओमफ्राय न'निफ्राय सिदा भुटान खाथिनि हाथायाव थांगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय ओमफ्राय थिगाले मोनसे फांसननि पस्टार दङलै बेखौ नायबानो जाबाय आरो सानै पस्टाराव सानै बरिया बरिया सिख्ला खानाय दङ इयाव ओरैबायदि मोजां भिउ फैखायोना लामाफोरनियानो फारनैथिंबो बागान इयाव मा सोलिदों नैबेनो आरो पस्टारा नै इथि दोङो सिख्ला खासे ओमफ्राय इथि दोङो समायना समायना नेपालिफोरनि फांसन जागोन आरो ना नैबे लामाथि बिफांनि बिबारफोरा ओरैबायदि मोजां मोजां बारना दङ आरो ओरैबायदि मोजां नाङो आरो नायबानो जाबाय नोंथांमोना नै बिबारफोरा ओरै बरिया बरिया बारना दङ गोमो गोमोनो लामा जिं जिङाव ओरैबायदि मोजां नाङोना बराय नांनाय गैला नायनानै फाइनालबो बराय नांखायो नांनानै नैबे ससेयावनो बांसिन मोजां नाङो आरो भिडिअ'आथ' बहुत गोबाव जाबायमोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो ना जों दायो हाथायावबो थांगोन हाथायाव मा मा बायनाय जायो नोंथांमोननो गासैखौबो देखायगोन आरो मा मा जानाय जायो गासैखौबो देखायजोबगोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय बारनि भिउखौ नाहरबानो जाबाय आरो नै ओरैबायदि मोजां नुहुरखायोना नै फारसेथि दंसि थानायदो बांला थानायदो ओरैबायदि मोजां नांखायदो नायनानै नैबे जोंनिथिंनो थांनायनि लामायो जोंनि माने दा जोंनिथिं बे लामाथिं थांगोन आरो नैबे बागानावथ' मिथिखायो नोंथांमोना हाथि थाबाय थाखायो जों मालाबा मालाबा गेलेनो फैबाय थायो हाथिनो दासान्दि हाथि गैथ'आ दे हाथि थाबा मोनसे भिडिअ लाबावगोन आं एक्सिलेटर दाबायाबाबो खारबाय थायो नै वाव नैफोरबायदि फिसा फिसा लामा मोनबोगोन आरोना नोंथांमोना फैयोबा नै फिसा लामा मोनबोनानै दा जोङो ओरै थांगोन ओमफ्राय ओइ लामा मोनसे गिदिरथिं थाङोबा माने SSB आ लाखियो आरोना भुटान थांगोन जां साननानै लाखियो ओमफ्राय जोङो दा नैबे फिसा लामाथिं फैबाय आरो जों दायो आधा मोनफैबाय आरोना ओमफ्राय दायो जोङो नैथि थांनानै ससेयावनो दोङो ओमफ्राय ओइखिनियाव माबा जोंनि आश्रम मेलाया जायो ओमफ्राय नोंथांमोना फैयोब्ला फेब्रुवारि मासाव जायो आरो फैबा फैजागोन बहुत मोजां जायो आरो मेलाया बाइक गिदिरानो जाखायो नोंथांमोना नुनो हागोन नैबेखिनियावनो जायो नोंथांमोना आंखौ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय जेनेबा आंनो नैबे मा बुस्थु जादों नै इ मा माने हमना मोनाखै आं मा बुस्थु जादों जेनेबा इयो दब्रासो सानदोंमोन आं इखौ दब्रा नङा माने गोरा आरोना ओमफ्राय इथिनो नैथिगालैबो मोनसे जाहांदो मा बुस्थु जादों माने मिथियाखै आरो आङो नोंथांमोना सोरबाफोर जुदि जाफेरदोंबा मिथियोबा खोन्थाहरबानो जाबाय आरो ओमफ्राय इयावथ' दा जोङो भुटाननि सिख्लाफोर मोजां मोजां नुखागोन नोंथांमोनाबो नायबानो जाबाय आंजों लोगोसे ओमफ्रायथ' बुरैफोरखौथ' बुंनांला आरो सिख्लाफोरनि ड्रेसखौनो गानना फैखायो बुरैफोराबो मानसिफोराबोथ' आरो बुग्लेब बुथेब गोजासो इसोरनिया ओरैबायदि मोजां भिउ दोङो नैबेनो भुटाननि आरोना ओमफ्राय बेथ' हा गुग्लानायसो पाहारनिफ्राय गुग्लानाय भुटान खुलिनायनि सप्ताथाम सप्ताब्रैसो सिगाङावसो माने सिगाङाव नङा उनावसो जादों आरोना हाथाया ओमफ्राय दासान्दि जाबाय हादों सप्ताथामानो जाबाय खोमा दा हाथाय जानाया ओमफ्राय इयाव बांसिन माने भुटाननि मानसिफोर फैयो आरोना हाथायाथ' जोंनि इण्डियानियानो खामिखायो ओमफ्राय दखानिफ्राबो सब जोंनि इण्डियानि गोजासो ओमफ्राय इयाव सब बायग्राफोरा बांसिनानो माने भुटियाफोरा बायो आरोना ओमफ्राय मा बुंनो इसोर गारि लायै लायै फैखायो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय थांसै बिदिबा नैबायदि औवा सिं सिं फैनो मोनगोन आरोना नोंथांमोना नै औवा सिं सिं ओमफ्राय इथिंगाले दै बोहैबोगासिनो बे नोंथांमोननि बायदि माने हा सिंनिफ्राय गनाय नङा दे इयो माबा हाजोनिफ्राय फैखानाय डाइरेक्ट साफा फ्रेश दै
माने बालाजोंनो सुस्रा सुस्रा साफा जाबोखानाय आरोना बिदि दंखल संखल कुङाबो गैखाया नोंथांमोनाथ' मिथिखायो कुङाबो नुनो मोनखाया बिदि दंखलबो नुखाया ओमफ्राय डाइरेक्ट हाजोनिसो दै फैखायो ओरैबायदि साफा फैखायो दैयाबो सुस्रा सुस्रा फैखायो आरोना बालादोनो नायनानै माने लोंथावना फैखायो दा दैया खमिसिगोन ओमफ्राय खमिनायजों लोगोसे बारासिन साफा फैगोन आरोना जों मोनखासिगोन मोननायानो माने भुटान खाथियावनो मोनफैखाबाय आरोना जों दायो मोनफैबाय आरोना नै हाथायावनो मोनफैखाबाय ओमफ्राय जों दा इदि दसे गिदिंहैनोसै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जों दायो माने इदि बाहेरायाव थांनो नागिरदों आरोना पाहार जिङाव ओमफ्राय इथिथ' दङ नैबे आइबि माथो बुरै बुरैसो नुबाय थादोलै बुरै बुरैसो नुबाय थादों होनदो हाग्राया बहुत दङ खिन्थु जों दायो गोजौआव गाखोनोसै आरोना नै गोजौनिफ्राय भिउखौ माबायदि नुयो नाहरनोसै ओरैबायदि खान्थि मोनफैखायोलै फैनानैनो ओरैबायदि खान्थि नांफैखायोना फैनानै दैनि गाबनाय दाउफोरनि गाबनाय ओरैबायदि मोजां नांफैखायो फैनानै नोंथांमोना नायनो हागोन नै लानै दैया ओइदि दोङो भुटाननि दलङा केमेरायाव बारा नुहुरस'नाय नङा नै साइडथिं दोङो आरोना दलङा भुटाननि ओइ गोजौआव कमला बागान दोङो हाजोनिफ्राय सुस्राबोनाय बनफोरखौ खनबाय थादों आरोना नै खासेया माने पाहारनिफ्राय सिदा बना दैज्लां बोथोराव माने गोदोर फैयोना दैया ओमफ्राय इफोरनिनो बनाथ' बहुत दंखायो नै बे गोसोम गोसोम नुनायफ्रा गासै बन गोजासो दै नैफोरो नैखिनियानो इयाव हाथाया बारा गिदिर जाखायाना सुनिबारनिसो हाथाय ओरैनो जेरै गुडलि हाथायफोर बायदि जायो आरोना बारा गिदिर जाखाया नैखिनियानो हाथाया